गिबियावनो प्राइम ट्रेन्सफर हेडलाइनसिम आरो गासैबो चेनेलसिम फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै नोंखौ साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। जोंहा दिनै सिलापथा दख'रा नैथि बोसोरारि जथुमा बे जथुमानि दिनैनि गिबि हाबाफारियानो जोंहा फिरफिला बिरहोनाय हाबाफारिमोन। बे हाबाफारियाव जोङो जोंनि सिलापथा दख'रा खौसे बर' सुबुं आफादनि आफादगिरि सनसिं ब्रह्मखौनो फिरफिला बिरहोनायनि हाबाफारिखौ दैदेनहोलांदों आरो लोगोसे नैथियाव दङमोन जोंहा जोंनि बर' हारिनि माखासे गावनि जिउखौ बावसोमनानै जिउ दान होलांनाय बिथांमोननि जिथुनाखि मुंख्लं सान बे मुंख्लं सानखौ जोंनि सिलापथा दख'रा खौसे बर' सुबुं आफादनि लेङाइ आफादगिरि धनन्जय बसुमतारी बिथाङा दिनै हाबाफारिखौ मावफुंना होबाय। बिनि थाखाय जोङो बिथांनिसिम जोबोद साबायखर। दा जोङो दिनैनि जिथुनाखि हाबाफारि बे हाबाफारियाव फिरफिला बिरहोनायनि सायावबो जा माखासे दोंसे मेथाइजों मोसानानै फिरफिलानि जोंनि जिथुनाखि बिरहोनाय बे नेरसोनखौ मोसानायजों दिन्थिलांदों आरो लोगोसे फिरफिला बिरहोनायाव दोंसे मेथाइ खननानै फंबाय बिनानावमोना जोबोद दुखुनांथाव मेथाइ खननानै दिनै फिरफिलासिम हाबाफारिखौ दैदेनलांनानै जोबोद रायजो राजाखौ गोजोन होदों आरो जोंनि फिरफिला दिनै बिरहोनायाव जोंनि सिलापथा आनसलिकनिफ्राय जोंनि जिथु मावथि लोगोफोर आरो जोंनि जिथुनाखि मानगोनां रायजोफोर बिथांमोना जोबोद बाहागो लानायनि थाखाय जोङो जोबोद साबायखर। आरो बिनि उन हाबाफारियाव दिनैनि हाबाफारियाव आरो जोंनि जिथुनाखि जोंनि आसाया जाहैबाय रायजोफ्रा जाहाथे जोंखौ 800-900सोनि बाहागो लाफैयो होननानै जों आसा खालामदों आरो जागोन होननानै जों सानो। आरो जोंहा दसे सम जोङो जोंनि जिथुनाखि थामथि हाबाफारि गेवलां मेल बे गेवलां मेलखौ जोङो 11:30 मिनिटनि समनिफ्राय जोङो गेवलां मेलखौ जों दैदेनलांनो नागिरदों आरो बे गेवलां मेलाव जोंहा बुंथिगिरि सासे लाबोदों जोंनि धेमाजि जिल्ला खौसे बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दिपांकर नार्जारि बिथांखौ आरो लोगोसे दिनैनि गेवलां मेलनि गाहाय आलासि जोंहा BKWSC मानगोनां मिनिस्टार सारखौ जोङो गाहाय आलासि महरै जोंनि गेवलां मेलाव जों हांख्रायहरदों आरो माखासे जोंहा जोंनि सिलापथा दख'रानि माखासे आफादफोर जेरै सिलापथा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो लोगोसे जोंनि सिलापथा दख'रा आइजो अनसाय आफाद थुनलाइ आफाद लोगोसे जोंनि धोरोमारि गासिबो जोंनि हारिनि आफादफोरखौ जोङो खावलायदों आरो लोगोसे जों गुबुन जोंनि आनसलिकनि सिङाव थानाय गुबुन हारिनि आफादफोरखौ जोङो दिनै गेवलां मेलाव जों हांख्रायहरदों। दा जोङो बिथांमोनखौ जोंनि गेवलां मेलाव जोङो नुजाफैगोन होननानै जों आसा खालायो आरो बिथांमोना नुजाफैगोन होननानै आङो आसा खालामनाय जायो। गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनाय जाबाय। दा दिनै जोंनि सिलापथा दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै नैथि सान बिनिनो सेथि आरो नैथि हाबाफारि जानानै थांबाय। गिबियानो जाहैबाय फिरफिला बिरहोनाय आरो नैथिया जाहैबाय मुंख्लंफोरनि मुङाव बिबार बावनाय। दा दिनैनि बे नैथि हाबाफारि बे नैथि हाबाफारियाव जोंनि बे सिलापथा दख'रानि सिङाव थानाय जिनिखि मेलेमजिबि रायजो राजाफ्रा फैनानै जोंजों मदद खालामफैदों हेफाजाब खालामफैदों आरो बेजों लोगोसे जोंनि बे हाबाफारि एबा प्रग्रामाव जोंनि बे सिलापथा दख'रानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो बेजों लोगोसे जोंनि मेलेमजिबि रायजो राजाफ्रा फैनानै जोंखौ हेफाजाब आरो मदद खालामफैदों। बिनि थाखाय जों खोब गोजोननाय मोनदों आरो दिनैनि बे प्रग्रामाव जों आसा खालामो जे मोजां जोंनि जाथि हारिनि जौगानायनि बिबुंथि लाखिफैगोन जोंना आलासिफोर फैगासिनो दङ। बे बिबुंथि लाखिनायजों लोगोसे जोंनि जाथि हारिनि गोबां लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि बर' रायजो राजाफ्रा मोजां गोजौआव दावखोगोन बा मोजां माबायाव फैगोन बेखौ आसा खालामदों आरो दिनै बे प्रग्रामा गासिबो रायजो राजानि अननायाव आरो हेफाजाबजों आरो जोंनि सिलापथा दख'रानि सिङाव थानाय गासिबो बर'नि माहारियारि आफादफ्रा हेफाजाब आरो मदद खालामदों। बिनि थाखाय जोङो खोब गोजोननाय मोनदों।